बि बयसनि सर्ट मुभिखौ नायनो रेडि जाना थाखानोसै 7 तारिखआव बोरै जायो बहुत मोजां मोनखायो माने बि बयसनि भिडिअखौ फैबानो फुल भिडिअ नायनाय जायो माने एकदमबारे बरिया 7 जुलाइआवहाय रेडि जाना थानोसै बरिया गोगोमनो एकदमबारे पूरा रेडि जाखागोन आरोना बि बयसनि भिडिअखौ नायनानै गोगोम मोजां जाखागोन भिडिअआ बेना बरिया जागोन ओंखायनो 7 जुलाइखौ नेनानै थानोसै बि बयसनि भिडिअखौ मारै फैयो नायनोसै जोबखा नायखागोनलै आंथ' जोबथा नायखागोन आं बरिया नायखायो आं लोगोफोर बि बयसनि भिडिअ बाथाय नोगोद इन्टारेस्ट मोनो आङो बरिया इन्टारेस्ट नाङो आरोना लोगोफोर बि बयसनि भिडिअ नुबाथाय बरिया नुयो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुयोबा साबस्क्राइब खालामना होयो एसे अननानै लाइक साबस्क्राइब शेयार खालामना होयो मानो होनबा आं इउटुबार जानो नागिरदों नालाय बि बयसनि भिडिअखौ नेनानै थानोसै लोगोफोर नामा आसा खालामदों नोंसोरबो गासिबो नेदों जानो हागौ बि बयसनि भिडिअखौ बयबो माला फैगोन 7 तारिखआ माला फैगोन 7 तारिखआ बेफोरबायदि बहुत एक्साइटेड जानानै दं माने नोंसोरबो बयबो जायफ्रा बि बयसनि साबस्क्राइबार दं बेफोरो माने फुरा गासिबो एक्साइटेड जानानै दंजोबो खोमा आरो आंथ' बहुत एक्साइटेड माने नायनो गुबुना जा डेन्जार एक्साइटेड जानानै दं माने आं बि बयसनि मुभिखौ माबायदि बानायगोन जेबो नङा दे बिदिबा नोंथांमोनहाबो आंनि चेनेलखौ नायोबा भिडिअ नायोबा साबस्क्राइब खालामना हो अननानै नामा